हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सोर बरायनाय थाबाय बेखिनियाव इयं भटार्स थामहिनबा लाइमोन भटार्स बिथांमोननि थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थिंजायनिफ्राय जोबोर मोजां खौरां ओंखारनानै फैदों। जायफोर लाइमोन बिथांमोनाखि 10 बोसोर जायाखै नाथाय बिथांमोना जुदि भटार लिस्टआव मुं थिसननो लुबैयोब्ला आरो जायफोर बिथांमोनाखि 10 बोसोर जाबाय नाथाय दासिमबो भटार लिस्टआव मुं थिसनाखै थामहिनबा थिसननो हायाखै बिदिब्ला बिथांमोननि थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थिंजायनिफ्राय नोंथांमोननो जोबोरै मोजां खौरां बेखिनियाव फोसावनानै होदों। जे बिथांमोना बुंदों दा नोंथांमोना बोसोराव खनब्रै चान्स थामहिनबा मोनब्रै दानाव नोंथांमोना नोंथांमोननि जे भटार लिस्टआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोना खाबु मोनसिगोन होननानै बुंदों। बिदिब्ला लाइमोन भटार बिथांमोना मुं थिसननो थाखाय मा खालाराव मुं थिसननो हागोन आरो माबोरै बेखौ मुं थिसननांगोन आरो जायफोर बिथांमोनाखि बिथांमोननि जे मुं बेखौ जुदि कारेक्सन खालामनो लुबैयोब्ला थामहिनबा बिथांमोना जुदि भटार कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनो लुबैयोब्ला बिथांमोननि थाखाय मा प्रसेस खालामनांगोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। नोंथांमोना मिथिगौ दिनैनिफ्राय लानानै थांनाय समफोराव जायखिजाया भटार लिस्टआव मुं थिसननो थाखाय 1 बोसोराव सानसेनि थाखायल' खाबु मोनोमोन होननानै नोंथांमोननो फोरमायनानै होदों। नाथाय दिनै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थामहिनबा भारत निर्वाचन आयोग थिंजायनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनानै होदों जे दानिफ्राय नोंथांमोना भटार लिस्टआव मुं थिसननो थाखाय 1 बोसोराव सानब्रैनि थाखाय नोंथांमोना खाबु मोनसिगोन होननानै बुंदों। आरो बे फोरमायखानानै होनाय सानब्रैनि खालारफोरा बबे दानाव जागोन आरो मा खालाराव जागोन बेखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होदों। बिदिब्ला बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोननो फोरमायनानै होनि जे बेवहाय बुंदों बेवहाय इलेक्शन कमिशनजों फोसावनानै होनाय खालारफोरा जाहैबाय जानुवारि दाननि गिबि खालार थामहिनबा 1 जानुवारि खालार खालि नोंथांमोननि जि गोदानै मुं थिसननाय थामहिनबा निउ रेजिस्ट्रेशन नङाब्ला कारेक्सन नङाब्ला नोंथांमोननि जि नाम बेखौ दाननानै गोदान खालामनाय नङाब्ला भटार कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनाय बेफोर मोनब्रै खामानिफोरखौ नोंथांमोना बे खालार खालि मावफुंनो हागोन होननानै बुंदों। आरो नैथि खालारानो जाहैबाय एप्रिल दाननि गिबि सान थामहिनबा 1 एप्रिल बेनिफ्राय थामथियाव जाहैबाय जुलाइ दाननि सेथि खालार थामहिनबा 1 जुलाइ आरो ब्रैथि नाम्बारानो जाहैबाय दिसेम्बर दाननि गिबि खालार थामहिनबा 1 दिसेम्बर। बे मोनब्रै खालाराव नोंथांमोना नोंथांमोननि जि भटार कार्डजों थानाय जायखिजाया खामानिखौ नोंथांमोना मावफुंनो हागोन होननानै बुंदों। बेबायदिनो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थिंजायनिफ्राय फोरमायनानै होनाय बायदिब्ला बबे खामानिनि थाखाय बेसेबां नाम्बार फर्मखौ सायख'नो नांगोन बेवहाय फोरमायनानै होखादों। जे बुंदों जुदि नोंथाङा गोदानै जुदि रेजिस्ट्रेशन खालामनो नागिरोब्ला नोंथांमोना फर्म नाम्बार 6 खौ सायख'नो नांगोन होननानै बुंदों। थामहिनबा फर्म नाम्बार 6 नि गेजेरजों नोंथांमोना भटारनि जि रेजिस्ट्रेशन बेखौ नोंथांमोना खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो जुदि नोंथांमोना नोंथांनि जे कारेक्सननि खामानि दङब्ला नोंथांमोना फर्म नाम्बार 8 नि गेजेरजों खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो नोंथाङा जुदि नोंथांनि नामखौ दाननो लुबैयोब्ला थामहिनबा सोरनिबा नामखौ जुदि दाननांगौ दङब्ला नोंथांमोना फर्म नाम्बार 7 नि गेजेरजों मावफुंनो हागोन होननानै बुंदों। आरो जुदि नोंथाङा भटार आइडि आरो आधार कार्डजों जुदि नोंथांमोना लिंक खालामनो लुबैयोब्ला नोंथांमोना फर्म नाम्बार 6B नि गेजेरजों बेनि जि भटार आइडि आरो आधार कार्डनि जे लिंक खालामनाय खामानि बेखौ मावफुंनो हागोन होननानै बुंदों। बिदिब्ला नोंथांमोननो फोरमायनानै होखानाय जे बेफोर गासै खामानिफ्रा माब्लानिफ्राय स्टार्ट जागोन थामहिनबा माब्लानिफ्राय जागायगोन। बेवहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थिंजायनिफ्राय फोसावनानै होखानाय बायदिब्ला बेफोर गासै खामानिफ्रा जागायगोन फैगौ 1 आगस्ट 2022 खालारनिफ्राय जागायगोन होननानै बुंदों। बेखायनो नोंथांमोना इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि अफिसियेल वेबसाइट थामहिनबा www.nvsp.in बे वेबसाइटनि गेजेरजों थांनानै नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन नङाब्ला www.eci.gov.in बे अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजोंबो नोंथांमोना बैफोर खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै बुंदों। आरो जुदि नोंथांमोना माबाफोर उसुबिदा दङब्ला बेवहाय कन्टेक्ट नाम्बारबो होनानै होदों। बे जाबाय 1950 आरो खनसे बुंफिनदों 1950 नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानैबो गासै खौरांखौ आबुङै मोनथिनानै लानो हागोन। बेनि अनगाबो जुदि नोंथांमोना मबाइल एप्लिकेशननि गेजेरजों बैफोर खामानिखौ मावफुंनो लुबैयोब्ला बेनि थाखायबो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थिंजायनिफ्राय मोनसे मबाइल एप्लिकेशन बानायनानै होदों। बे जाबाय भटार हेल्पलाइन एप। नोंथांमोना बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनानैबो नोंथांमोना बैफोर खामानिखौ गासैखौबो मावफुंना लानो हागोन होननानै बुंदों। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो। आरो नोंथांनि लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरनो थाखाय दाबावगारदो।